हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ गासैनिसिमबो बावहरनाय जाबाय। दायो आङो नै दंफैयो फिल्डआव, माने प्रेक्टिस खालामनो फैदोंमोन, खारनाय। दिनै माने फुङावनो फैनाय जादों आं हारसिङैनो। जोंथ' फुङावनो खारखायो नालाय, खारनाया फुंनि 10 बाजिसोआव खारोमोन जोङो। नाथाय आं दिनै हारसिङैनो फुङाव फैग्रोनानै खारनाय जाग्रोबाय। मानो होनना बुङोब्ला आंहा दिनै माने सम गैया, मोनसे खामानि दङ इम्परटेन्ट। बेखायनो दिनै फुङाव फैनानै खारग्रोनाय जाबाय। लोगोफोरा माने दायो फैगोन, बिथांमोना लोगोफोरा 10 बाजियाव खारफैगोन। आं दा हारसिं फैनानै खारग्रोदों फुङावनो। मोनसे गोनांथि खामानि दङ, बेखायनो दायो सम मोननाय नङा नालाय, बेखायनो फुङावनो खारग्रोबाय। खाराबाबो जाया, माने इन्टारभिउआ एसे माने खाथि सफैबाय। आसाम पुलिसनि इन्टारभिउ दङ फैगौ सेप्तेम्बर दाननि 30 खालार खालि। बेखायनो माने खारालासिनो माने थानो हाया आरो, माने रानिंआबो फैखायाखै नालाय इमान। बेखायनो सानफ्रोमबो थानो गोनां जायो खेबसेबाबो। बिराद गोलोमदों, माने मेंदोबो। खारखांबाय आं दासो, खारनो हायाखै। बाके 10 फाखो खारदों आङो। बिराद माने मेङो, खारनो हाया जालांदों, माने प्रेक्टिस खालामबाय थाबाबो। थेवब्लाबो नाजागोन